हाय गाइस खुलुमबाय आंनि बे मदननि ब्लग्सआव बयखौ फिन खेबसे खुलुम हरनाय जालायबाय लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना दासान्दि इसोरनि अननायाव मोजाङै दङ आंबो मोजाङै दङ थ्राय दाला दालि बारा मोजांबो नङा बारा गाज्रिबो नङा नै आंहाथ' सासे लोमजालायबाय गथ'आ बेनिखायनो एसे गाज्रि रोखोमै दङ आरो एखेबारे गाज्रिखौनो ओमफ्राय बे भिडिअआ दिनै मानि सायाव जागोन होनबा आंनि भिडिअ नङा दे लोगोफोर माबा नङा जानाय बा माबा मोनसे खालायनाय नङा आं मोनसे जायगायाव जेब्लानाखि थांदोंमोन ना ओमफ्राय फैबाय थादोंमोन आङो बाहायनो आङो मोनसे बुस्थु नुदोंना बेबा बेसे गोबाव समनिफ्राय खालामदोंमोन ओमफ्राय आङो नै नुफैबाय आरो दंबावोसोमोन आङो दानबावबायसो आरो लावद्रायखादों आंनाबो ओमफ्राय आरो आं बांद्राय गोलाव लिलाला होनो बायो ओमफ्राय आरो गावसोरनाबो जोबाखैमोन बुस्थुआ ओरैबायदि नायलाय दुरुं माबायावनो दुरुं दोंसेयावनो साइकेल रिंजों थाबायनाय ना गन लाबाय आरो औवा गन गंसे लाबाय ओमफ्राय गोजौआवहाय थिंख्लि लाबाय बेजोंहाय थाबायनाय आरोखि ओमफ्राय उल्था थाबायनाय ओमफ्राय सिगांजों थाबायनाय बेबायदि होदों आरोखि ना बाजार जाफुथारनायमोन बेखौ नोंथांमोनहा मा बाजार होनबा बबे जायगानि मिथिखागोन जाय लकेल मानसिफ्रा बेखौ आं दा बुंनानै होलायाबाबो जागोन दे आं बुंलायलायला ओरैबायदि बाजार जाफुथारनायमोन आङो एक साइडजों नै ओरैबायदि खरा खरा सोमावथारो नायलाय ओरैबायदि आयु आंनि बे मोदोम गिलिराथ' बेयाव जानाय नङा मोदोम देरबा बयबो एसे गिनो ओंखारोना दा नालाय ओरैबायदि बोरैबा मोनखागोन आरोखि ना खर'सो गिदिंलायनाय मोनखागोन बेखौ नायनांगौबा ओरैबायदि सोमावदों एसेल'बा हांगौ ओमफ्राय आङो बाजारा मा बाजार बेखौ आं खिन्थालायला दै मिथिखायो बयबो ओमफ्राय बाजारा दा मोजां गामि खाथिनि हाथाय नालाय फुङावनोहाय माबा ना लकेल माबा लकेल गौरांनिहाय ना मोनो थाजा मैगंफोर मोनो जि मोजां मोनो नै बिमा नामा थोरसि हरबाय बे थोरसिजों थाबायसै ओमफ्राय साथाम बिसोरो बिमा फिसा नामा सानै ओमफ्राय गासैबो जिरायदों आरो बे दैयाव ओमफ्राय बे आन्दासाव बे बिब' जानांगौ होनदां ओमफ्राय आं बिदिनो मोन्दों बिब' बायदि दा जोबथारनायाव फैसा खांगोन आरो बयनिफ्रायबो पाब्लिकफोरनिफ्राय नायगानिफ्राय नै थोरसि होबाय आरो हान्थुजोंहाय बियो थाबायलांसिगोन आरो ना दा हान्थुजों थाबायगासिनो आरो बे थोरसि सायाव होनानैहाय थाबायलांगासिनो दङ नै एखेबारे गिनो ओंखारलायो ना बेफोरबायदि देखायना जानांगौबो सम्भबल' नङाना दुरुं दोंसेफोरजोंनो थाबायनांगौ माबा माबि लावथि लुथि लानानै मा होनो बिसोरखौ मा जाथि खावालि ना मा होनो खावालियानो नामा बे लामा थालाबायोदि बिसोरो माबा गारिफोरबो लाबोनानै मुलि मुला फानलाबायोना बिसोरो बबे जायगानि बिस्रा न' दंना गैयाथाय आं मिथिलायलांखाय माबा लामा थालाबायोथाय बिसोरनो आरोखि ना आरो बिराद थिमा थायो बिसोरनाव थिमाबो नायलायलायोहाय बिसोरो लामानो आं बोरैबा मुगैनो ओंखारलायोहाय गोजांस्रिवलायो जानला मोनला जादलाबायनानै लिलि लाला लामा सामा बबेबा जायगायावनो जग्रबसेयावनो थालाबायनानै उन्दुलाबायगोन खिलालाबायो बिसोर बे जाथिया बोरैबायदिथार बे जाथिया मा खावालि ना मा होनो बबे जायगानिथाय बिसोरो बोरै फैलाबायनानै बिदि माबालाबायो बुजिनोनो मोना फात्ताखौनो मोना आङो नायलाय थांगासिनो दङ नायलाय माबायदि नायलाय गिलु बालु लरग' मावलायलायनाय आयु ओमफ्राय हाथाय जादोंमोन मानसिफ्रा आं हाथायथिंजाय खेबहरलायासैहाय लाजिनानै नङाबालाय हाथाय आरो बे आगदा साइडजों हाथाय जाफुगासिनोखामोन ओरैहाय बे थोरसिजों थांखांनानैहाय हान्थुजों थांनानै र' माबा बुस्थु र' गामसाफ्रा मोजां होननाय बे नाहरनाया माबायदि मा जिनिस मोनलाय औ बे थोरसिखौनो हरबावगोन थोरसिखौ हरनानैहाय बियो एबार खबसे आथिं फारसेजों खबसे थाबायो आरो मोनसेया लाया ओमफ्राय बे मोनसेजों थाबायगासिनो दं नै थाबायबोथारगोन आरो बे जोबजासे थाबायनानै ओमफ्राय आरो उल्था बेग थाङोमोन नामाथाय भिडिअखौ आं बारा लिलाला लाजोबलायासै ना आंबो लानाया दंमोन दंनाया ओमफ्राय माखासे दानबाय आङो बांद्राय गोलावबाबो आं बांद्राय मोजां मोनाहाय एसे नुबानो जायोसो मोनलाबायो ओंखायनो एखमबा आं भिडिअआ बिदिनो मोजां जाया जानो हागौ बिदिनो ससे खेबनायाव बिदिनो बायदि मोनो आं नै फैथारगोन आरोखि बेना नै ओरैबायदि आं नायलाय बेखौ दोनहरसैलाय ओमफ्राय र' आरो सोमावबावसैलाय नै सोमावबावलायबाय आयु बोरैबा मोनखायो आं खास्रि बिस्रि आयु थुस गोग्लैदो नुवाखै माबायदि ओरैबायदि हागोन ना हाया लोगोफोर नोंसोर बेबायदि बिसिनि बायदि ओंखामफोरखौनो जाखाथाय सोरलाबनो नुवाखै मोदोम लेरबाथ' हाखाया बिसोरना जाना जाया रुथि गोरानफोरसो जालाबायोदा ओंखायनो बेबायदि सोरलाबलाब जायो उदैफ्रा गैखाया नै ओमफ्राय दा फैसा खांसै आं दानहरबायहाय ससे फैसा खांनो फैबाय बिब' थोरसि लानानै ओमफ्राय पाब्लिकफोरनाव खांजोबसिगोन आरो बेनावबो खांबाय आं ससे दानहरबाय बेलाय खांनोसै फैबाय सासे हौवायाबो होनानै फैबाय नै बेलाय गथ'आ बिब'आ खांगासिनो आरो दा पाब्लिकफोरनाव आं भिडिअखौ बेखिनियाव दोनसैहाय लोगोफोर बाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन दे।